गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबी रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं। मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ क'क्राझाराव इंराजि असमिया रावजों लिरनाय साइन बर्डफोरखौ खोमोरनायखौ लानानै खौरांगिरि मेल खुंफुंदों। बैफोर खोमोरनाय खामानिखौ लानानै दिपेन बर' बिथाङा बुंदों, बिटिआरनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो गुबुन डिपार्टमेन्टनि बिथांमोनजों गुवारै आरो गोथौयै सावरायलायनाय जादोंमोन दि अफिसियेल लेंगुवेज बाहायनायाव बड'लेण्ड आरो आसामाव जाहाथे अफिसियेल लेंगुवेजआ प्रपारलि बाहायजायो बेवहाय सिरियाल नाम्बार खानानै होदोंमोन। बड'लेण्ड बिटिआरआव गिबियाव बर', असमिया आरो इंराजि बेबायदियै साइनबर्डआनो जा बा गुबुन अफिसियेल हाबाफारियानो जा जेराव जेरै बाहायनांगौ बे बाहायनायनि बेलायाव गासै 40था डिपार्टमेन्ट जेराव ट्रान्सफार साबजेक्टफोर दङ। अल सिडिसिएस आरो डिसि अफिस, एसडिअ आप टु बिसिडिसि लेभेल, टाउन कमिटि, मिउनिसिपाल कमार्शियेल दखान बैफोराव बेखौ बाहायनांगौ होननानै गिबियावनो बे सावरायलायनायाव मेम'रेन्डाम होदोंमोन। बेबायदियैनो जिखिनि गोजाम दङ आरो बबेबा गोजामाव इंराजि दङ आरो बबेबा असमिया दङ, बबेयावबा बर' दङ, नाथाय बेवहाय जेबो सिस्टेमेटिक नङा होननानै दिपेन बर' बिथाङा बुङो। बेनि थाखाय थाखानाय जिखिनि साइनबर्ड आरो हर्डिंसखौ आपिल खालामदोंमोन कमार्शियेल बिगोमाफोरखौ बा दखाननि बिगोमाफोरखौ जे बैफोर साइनबर्डखौ गोदानै लिरफिननांगौ होननानै गुरैयै खावलायदोंमोन। खिन्थु गोदानै जिखिनि सरकारा लिरदों बे लिरनायनि बेलायाव जाहाथे बियो मेनटेन जायो, नाथाय बेखौ नुनो मोनबाय जे क'क्राझार टाउनाव लागायनाय आरो गुबुन आरबान डिपार्टमेन्टआ मिउनिसिपाल एरियायाव लागायनाय जिखिनि साइनबर्ड दङ बेयो टटेलि इंराजि। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बुंदों, सिएसटि बिथां लकेश्वर औवारीखौ जिल्ला आफाद आरो आनसलिकआ कमिउनिकेट खालामदोंमोन आरो बिथांखौ रिकुवेस्ट खालामदोंमोन जे बैफोरखौ गोदानै होफिननांगौ होननानै, नाथाय बिथांनि गोसो एबा सेन्टिमेन्टखौ कअपारेटिभ आरो सापर्टिभ नुनो मोनाखै आरो बिथाङा खुनु मोनसे रिप्लाइ होआलासिनो बे मोनसे बाथ्राखौ लानानै फुल स्टप खालामनानै दोनबाय। बेनिखायनो जिल्ला आफाद, दखरा आफाद आरो रायजो राजाफोरा गोसो गुदुङै इंराजि हांखोजों लिरनाय साइनबर्डखौ गोसोम दागोजों खोमोरनाय जादों होननानै दिपेन बर' बिथाङा फोरमायना होयो। दिपेन बर' बिथाङा बुंबावो, बेबादि खालामनायाव जों बबेबा रावनि बेरेखा नङा। जोंनि दाबिया बेनोदि असमिया आरो इंराजि रावजों जोंनि बर' रावा बाहायजाफानांगौ। मानोना 2003 मायथाइयाव बिटिसि गोरोबथानि गेजेरजों बर' रावा भारतनि संबिजिरनि 8थि फारियाव जायगा मोनदों 22 रावनि गेजेराव आरो बेजों लोगोसे 2020 मायथाइयाव बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बर' रावा आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै रायजो बेंगिरि बिथाङा आरो आसाम सरकारा बेखौ होबाय। जोंनि जायगायावनो बेखौ जुदि बाहायनाय जायाब्ला बेखौ जों माब्लाबाबो सहायना थानो हानाय नङा होननानै दिपेन बर' बिथाङा गोख्रों रावजों बुङो। हिन्दी राव बाहायनायनि थाखाय बिपिपिनि सोद्रोमाफोरा जथुम्मानिफ्राय ओंखारलांदों। मेघालयनि आयेन आफादनि जथुम्मायाव रायजो बेंगिरिया इंराजि, जेराव मेघालयनि मावख'आरि रावनि सोलायै हिन्दी राव बाहायनायनि थाखाय भइस अफ पिपल्स पार्टी एबा बिपिपि दोलोनि 7 सोद्रोमाफोरा जथुम्मानिफ्राय ओंखारलांदों। रायजो बेंगिरिया बिबुंथि लाखिबाय थानाय समाव बिपिपिनि गाहाय सोद्रोमाया हेंथा होनानै बुङोदि मिरु सरकारा सासे हिन्दी राव रायज्लायग्रा इंराजि रोङै रायजो बेंगिरिखौ दैथायहरदों, जायखौ जों जेबो बुजिनो हाया आरो बियो मोनसे लाजि फोनांनाय। बिनिखायनो जों बे जथुम्मायाव बाहागो लानो हाया होननानै जथुम्मानिफ्राय ओंखारलाङो। बाक्सानि सालबारियाव ड्राग्सनि हेंथायै पुलिसजों लोगोसे रायजो राजाफोराबो हेफाजाब होदों। सालबारियाव गुमुर मोननानै रायजोफोरनि हेफाजाबजों आनन्द बाजार पुलिसआ हमनो हादों 2 ड्राग्स फालांगिरिखौ। गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे हमनो हायो खस्राबारिनि किताब आलीनि फिसाज्ला कासेब आली आरो मथंगानि जाइन उद्दिननि फिसाज्ला नुरबक आहमेदखौ। बेसोर सानैनिफ्राय पुलिसआ 47 ड्राग्सनि आबुं कन्टेनार, मोन 100 खालि कार्टिज, मोन 9 फिसा प्लास्टिकनि सिङाव फेग्रा टेब्लेट, 2 मबाइल फन, पालसार बाइक आरो आपाची बाइकखौबो हमनो हायो। आसामनि हाजोआव थानाय केदार मन्दिरनि शिबकुन्ड फुख्रियाव हरखाबै ना आरो हांसो राजाफोर
राजाफोरनि थैनाया ओनसोलनि सुबुंफोरखौ सोमोनांहोदों। ना आरो हांसो राजाफोरा बेबादि हरखाबै थैनायनि गुबै जाहोनखौ फुख्रिनि दैया गुबुंनायनि थाखाय जादों होननानै सन्देह खालामदों आरो आर्किअलजिकेल बिफानखौबो बे जाथायनि सायाव मोजाङै नायबिजिराखै होननानै दाय जाबसिनदों ओनसोलनि सुबुंफोरा। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।